दिनै गलाघाटनि सिसुपानियाव फैनानै बे ओनसोलनि रायजोफोरा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो रंजालि बैसागु खुंथाय आफादनि दैदेननायाव जि रंजालि बैसागु खुंबाय बेयाव बाहागो लाफैनो गोजोननाय मोन्दों। मानोना बैसागुआ जोंनि जिउ, जोंनि हारिनि जिउ, जोंनि हारिनि सिनायथि। मानोना बेयाव जोंनि जारिमिन हाबनानै दं, जोंनि सोदोमस्रि हाबनानै दं। बेनिखायनो दिनै गलाघाटनि रायजो राजाफ्रा बेखौ खुंनायनि गेजेरजों जों जे गोथां जाथि, जों जे जौगासार जाथि बे बाथ्राखौ फोरमायदों। बेनिखायनो गोजोननाय मोन्दों। आं खावलायदों बे गलाघाट ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ जे जेरावखि थाया मानो जों गावनि हारिमु, गावनि राव, गावनि सोदोमस्रिखौ गारनो नाङा आरो गावनि हारिमुखौ जों साखोन सिखोन खालामना खामानि मावनांगोन। दिनै रंजालु बैसागु खुंनायाबो जोंनि हारिमुखौ जौगाखांहोनायनि मोनसे नाजानाय, जोंनि जाथिखौ गोख्रोंसिन खालामनायनि मोनसे नाजानाय। जों आसा खालामदों बे साक्सेस जागोन। फैगौ समफ्रावबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रंजालि बैसागु खुंथाय आफादा बे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थानानै बे ओनसोलनि रायजोफोर मोनसे खौसेथियाव लाखिगोन बेखौनो खावलायनानै एनडिएफबिनि जिखिनि अनसुंथाइ सरकारनिफ्राय बे जाफुंगासिनो दं, किसु बाखि दङ, खिन्थु जागोन। बेजों लोगोसे केस उइथड्र खालामनाय खामानियाबो जागासिनो दं। दासिमहालागै 200निसो बांसिन केस उइथड्र खालामनाय जाबाय आरो मुंख्लंफोरनि मुङै जिखिनि माबा होनाय दं, क्षतिपुरन होनायनि बाथ्रा बेबो दा होनाय जाथ'वाखै, खिन्थु बेखौ होगोन, बावैनो होनायनि मोनसे डिसिसन लादों। बेनिखायनो सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबिनि मावथिफोरनि जिखिनि हाबाफारि, जिखिनि सहाय सहयोग, रिहेबिलिटेसन होनाय बाथ्राफोर गासैबो मोनसे मोनसे खालामबाय थादों आरो आसा खालामदों 2020नि गेजेरावनो बे गासैबो खामानिखौ जों मावफुंजोबनो हागोन।